खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबाय दिनैहायनि भिडिअ'आ मा। ओमफ्राय दिनैहाय जाहैबाय 5 जुन इउटुबार मिटआप अल बड' इउटुबार मिटआप बयबो मिथिखादोंआनो। ओमफ्रायो बयबो मिथिखादों जानांगौ। ओमफ्राय दायो जोङो बिनि थाखायनो थांगासिनो दङ। जोङो दायो दङ आंनि हासबेन्ड आरो आब' संगितानि गुमै दङ, माखासे सिनायखायैबो जानो हानाय आब' संगिताखौबो। ओमफ्रायो दा जों जमानो थांगासिनो दङ। बिथांमोना माने बिसोरो आंखौ नेनानै दङमोन बरमायावहा। ओमफ्राय जों बरमानिफ्राय जमानो दायो थांगासिनो आरो रङियासिम। ओमफ्राय बयखौबो लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय। आङो बिराद गोजोननाय मोनदों आरोना फैनो मोननानै एकदमबारे बिराद एक्साइटेड आरोना बयखौबो लोगो मोनगोन होननानै। ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ। दा जोङो जमा फैबाय आरो ना लोगोफोर। आंनि थाखाय एसे लेट जाबाय आरो एसे दहायनो फैना दंमोन नालाय बरमायाव। ओमफ्राय जोंना आरो एसे गिदिर जाहैबाय नालाय। भिडिअ' एसे साफा नुयो। आब'नि गुमैया नै आब' संगितानि गुमैया आरो नै बिथिंजाबो मा होनदोंमोन चेनेलनि नामखौ आगैनिखौ? SJN दैमारि। SJN दैमारि। नै बे आगैयाबो चेनेल दङ। नोंथांमोना जायफोरा नायगासिनो साबस्क्राइब खालामनानै हो। ओमफ्राय आगैनि नै आदा नङा आगैयानो जागोन। थांबाय थानोसै ना? नोंनिया माना बाखिफोरा थांजोबबाय? फोजोबथारबाय गासिबो लोगो मोनबाय। JDX-नि आब' भिडिअ जाबाय। Hai. Điều phát lệ. कलेजाव गोदान फरायफैनाय बायदि मोनबाय आं लोगोफोर। माने माबा लानो गोनां जादों मा होनो बेखौ आइ कार्ड। नै बिथिंजाबो दङ। गरमथार ना जि गरम। साहा लोङाहाय आं बोरैबा गाइखेर साहा लोंबा एसे बोरैबा जायो। आब'नि जेसांखिनि साबसक्राइबार दङ आंखौबो साबसक्राइब खालामना होदो। आंनिया जाबाय नेहा आरबि ब्लग दे लोगोफोर गासिबो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। बयबो खालामनानै होबानो जाबाय। एसे साफा नुयो केमेरायाव हाबलाहाय। आंनि नोङा हासबेन्डनिसो बिदि मोजां जानायबा मोजां नङा आरो नोंहाथ' आरो भिडिअ बाराद्राय मोजां माबानिसाय मा होनो मबाइलफोरनिसाय रियेलाव किउटसिनखा आब' संगिताया। लोगोफोरनिबो बिराद किउट। ओमफ्राय जायफोर बिनानावनि चेनेलाव नायदो ना ओमफ्राय आंनिखौबो साबसक्राइब खालामना होदो। संगितास डायरि दे। आगै जुनिया
cute ha bukannya. Cute mama. Tadi, kamu pilih apa? Oh, Cute ha bukannya. thank you. Deh, kamu pilih nama deh. Oh,วันนี้มีada proses pentingที่ขาดดึงนะใครเดินทำไม่เยอะ Sini lah mesti kita tahu. Mày nó pilih mana? Cô ta bày đây đi đến ban này cái bãi săn lục bể xe. Nah, từ này sẽ cắt dây này sẽ cứ dây bên này. Sao mà đi gì đấy? Ăn bạc sang bên sang bên này thôi, bên không bơ. Là nó sẽ bên đây. Đây này. Oh, đây. Hello. Hey, sudah baik. Am không xin đây đi đâu pun belum ada. Ang kanda kita ni kan semua lagu menang sama banyak kai. Korea super hit. Eh, ini Ai bên này ni video của tôi bidan naik kai. mau inspirational ni Disney Pro. Jadi ayo thank you so much kai. Ini kamu ni mau saya YouTube apa ya? Sampai dah lagi sini guys. Ang saya nan sana. बिराद गोजान हरसेखा मेगन मोदैजों मेगन मोदैजों जोंना एसे सेम हांलायनो Oh, isi gozo-gozo na ni dia. जे गोजौ गोजौलाय Ibu bidan nonton semakin mata no. समायगोन आंखौ बिब'जों समायगोन बिब'जों समायगोन गैया जोंहा हासबेन्डआ केरेलायावसो थायो Saya di. Lain bahasa sesuatu malu kena napi dengar. साथाम फैदों जोङो गपि ओमफ्राय आं Oh, biar aku ikut naik. Tadi nudungin dulu. बेयाव दं भिडिअ बानायबाय दं Oke, mbak tuh datang. दा मोनानि 9थायाव दं ट्रेना Rumahnya di Painya. औ रङियानिफ्राय दा मोनायाव गाखोसै बयखौबो लोगो मोननानै एकदम मोजां मोनलायदों आंथ' ओरैबायदि एक्साइटेडमोन फैनो थाखाय माला लोगो मोनगोन माला लोगो बयखौबो माला लोगो मोनगोन बिदि आरो सिनायलायनायनि उनावसो मोजां मोनलायो हाजार होनबाबो मबाइलाव नुलायनाय नुनाया बेलेग रियेलाव जायो नुलायनाय बेलेग जायोना ओंखायनो बिराद मोजां मोनदों आरो रियेलाव लोगो मोननानै बिदि रायलायनाय मानाया बेलेगसिन जायो आरो ना मोजांसिन जायो आरो मोगथाङाव लोगो मोननाय आं भिडिअखौ खिन्थु बिराद पसन्द जाबाय दे आयौ बायदि ओइ मबाइलखौ सोलायनोसै दे आयौ दे सोलायनोसै बोर मोनो आशीर्वाद मोनो आरो बिथांनि माखासे बिबुंथि मोनो देरहासार इस्लारिखौ आङो बेयाव फैदोंब्ला बिथांखौबो हांख्रायनाय हरनाय जायो एनिथिं एनिथिं बिथांखौबो आङो बेयावहाय जुदि दङब्ला फैदोंब्ला बिथांखौबो आङो हांख्रायनाय थायो जेम्स ब्रक एबा जेम्स मुसाहारि एबा प्रकाश मुसाहारि बिथांखौबो बे जथावसिम फैनो थाखाय खावलायनाय जायो बिथांमोना जुदि फैदोंब्ला नोंथांमोना माबायदि लांदों फैनानै Biar info studio. Bang, sini. Very good. जय बर' हारिनि जय बर' हारिनि जों जेसेबां हायो दिनैनि बेवहाय बे गासैबो भिआइपि गोजालै बेवहायनाया जेसेबां दं बेयाव फिसा उन्दै सोरबा 10थाल' सोरबा साबाल' नङा होमबा स' बेफोरजों खोथा गैया नोंथाङा नाजानाय बेनो बिराद गिदिर माने बे मोनसे माने नाजानायानो बेनो बिराद गिदिर मोनसे बिबान जोंनि ससाइटिनि थाखाय आरोना जे नङा होमबा जों हादोरनि जे गावनि लेंगुवेजजों सोरबा हिन्दीजों स' बिथांमोना बानायदों सरि आं बेयाव बुंगोन भिभ' हिसाबै जुदि फैदोंब्ला बिथांखौबो आं वेलकाम खालामो आरो बिथाङा फैयोब्ला बे जौसांसिम फैनानै जेरै फैयो आरो बर'नि आलफ्रेड बिथाङाबो ट्रेभेलिं आलफ्रेड होननाय दङ बिथाङाबो जुदि जौसांसिम फैदोंब्ला बिथांखौबो जोङो नैबे जौसांसिम फैनो खावलायनाय जायो नाथाय बिथांखौ जों खोनानो मोनदों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव बिथाङा आउट अफ कान्ट्रि नंगौना नङा गेलेयाफोर दसे समनि उनावहायनो जों प्रग्रामखौ जागायलांनोसै दसे रेस्ट लानानै माखासे जोंनि इउटिउबार लोगोफोरा एटेन्ड जाबावगासिनो दं स' दसे थानानै बिनाव जों जागायनोसै नंगौना नङा दसे एसे नेबावनि लास्टआव खेबसे बुंबावनि जय बर' इउटिउबारनि जय बर' इउटिउबारनि जय बर' इउटिउबारनि दा फैदों बेयावहाय बयखौबो गिबियावनो खुलुमबाय ओमफ्राय गिबियावनो आं बुंनो सानोदि आं दिनैसिम बेफोरबायदि स्पिचबो होफेरा बुंनोबो हाया बिखाफ्रा गुब गुब गाब गाब मोनो ओमफ्राय माने आं मा होनो सानो आरोना आं
हाया आरो माने बुंफेराखै नालाय माने एसेबां एक्सपिरियेन्सबो गैया जिखुनु बेनो आंनि बिराद बयनिख्रुइ गोजोननाय बाथ्राया बेनो जे जोङो खौसेथि जानो हादों फैनानै दाब दाब जायगानिफ्राय फैनो हादों सिमन सापरि नगाव बिश्वनाथ ओमफ्राय ओरै जोंहा बरमानि फैदों क'क्राझारनि फैदों गसाइगावनिफ्राय फैदों लोगोसे जोंहा ब्रादार बेंगलरनिफ्रायबो फैदों डाइरेक्ट बेयावहाय आं माने अबेबा डिस्ट्रिक्टखौ बावलांदोंबा सरि खिन्थु आं माने बिराद गोजोननाय मोन्दों आरो माने आं बयखौबो नुनानै आं मोनसे पावार फैनाय बायदि मोन्दों आरो ना जोंनाव मोनसे जमा मोनसे पावार फैनाय बायदि मोन्दों आरोखि आं बिराद गोजोननाय मोन्दों ओंखाम जानोसै जोंहा अरे टिकी है इपिने साइड दियो হ'ব দে जानोसै जोंहा बेलासि जाबाय 5टायानो जाबाय ना नै इथिंजा दङ ओरै इथिंजाबो दङ नै आगै जेनियामोन जानोसै जाग्रोनोसै ना आब' फैदो जाग्रोनोसै होमबा ना जोङो दे जादो नाखौ सायनो नङाबा थाबथानो हागोन आं बे मिस्टिखौ एसे बानायदों औ दे जादो नोंखौ गारनानै जाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आब' नोंखौ गारनानै जाग्रोनाय जाबाय होनदो दे फैना जमा जानो होननायानो रायलायदो दाना नोंथ' बिराद मोजां मोनो बोरमाखौ जाया नामा आब'आ बोरमाखौ जाया दे जा गोथाव जादों बोरमाया बिराद गोथाव जादों आब' जाबाय थाथ'दो होनबा गाहायाव दंफैयो दे नों थांथ'वा गाहायाव दंफैयो दे जाबाय था थाथ'दे गासैबो आगैमोना आगै बे फार्स्ट टाइम बे बर' मिट जादों आरो बे साक्सेसफुलि जानो हाबाय जेसेबां जों आलासि फैदों सासे रङियानि जे मिडियाम रेस्टुरेन्ट दे आं माजों फैदो गारि लांफैदो